बेलाय जोंनिया अखा बोथोरब्लाबो फरायसालियाव थांनो ओंखारबाय अखाया जोबोरैनो हादों नन्दिताया दिनै इउनिफर्म गानदों फरायसालियाव मोननाय ड्रेसखौ एसे सिलायनानै होफिनबाय जायनि जाहोनाव एसे गानजादों बेलाय स्कार्टआ आरो एलाय नन्दिता बिमाया खेनायबो हनो मोनासै औ बैलाय लोगोफोर गोबां अखा हादों फुंबिलिनिफ्रायनो अखा हाबाय थादों थेवब्लाबो जों दायो स्कुल थांनोसै नाबा नों मा लादों आखायाव बिनिया टयखौबो लांफायनो दा इउटिखौबो टय लाङाबा फरायसालियाव दै गारिया लामा मोनहैबाय गोग्लैगोन लासै लासै साथायानो गैया जोंहा बायगोन बायनोनो थांनो सम मोनाखै नन्दितानि उन्दै समनि आमब्रेलाखौनो लादों आहा नन्दिताया सिजोब्बाय जेबो नङा दे गोलैया दे मामा दङ ना लासै फै लासै लासै गोग्लैगोन नोंसो बारा गोसा बायदो दरजा खुलिनो मा खालामनोसै जेने अबस्था तेने बेबस्था लासै लासै गोग्लैगोन बेयाव गोग्लैगोन गादेरगोन लासै गोख्रै खालामना लासै हादोंना बाबा चेम्पियन wow Nandita hai bang mama Nandita Nandita tra Nandita ya 5 बोसोर 6 दान जाबाय ना 5 बोसोर 6 दान जाबाय उन्दैनिफ्रायनो बियो जेब्ला 2 बोसोर जादोंमोन होमब्लानिफ्रायनो बिफाया इउटिउब चेनेल बिदि माबाखौ ट्राइ खालामदोंमोन आरो माने बिनि गेलेनाय जिखुनु रोजाबनाय मोसानाय बायदिसिनाखौ माने होदों आरो माबा मोनसे मेमरि जाना थाथों होननानै बिदिनो होयै बिदिनो मनिटाइजबो जाबाय बेनिफ्राय इउटिउबाबो जाबाय फेसबुकआबो जाबाय नोंथांमोननि अननायाव नोंथांमोननि नायनायाव आरो फिसाजोखौ बिदि सापर्ट खालामनो थाखाय जों बिदि भिडिअफोरखौ बानायनाय जायो जाहाथे बिबो मोनसे सोलोंनो हायो दानाबा ससियेल मिडियानि जुग नालाय बेनि थाखायनो बेखौबो सोलोंथो होननानै नोंथांमोना गाज्रि मोनबाबो गासैबो समावथ' मोजां भिडिअखौ खालामनो हायानो जानला मानला न'आव जेरैबायदि थायो बिदिनो खालामनाय जायो बिदिनो गोरोन्थिबो जालाङो जोंहा नन्दिताया माने एसे आलादा आरो गुबुन गथ'फोरनि रुजुनायावबो बियो थाबायनायाबो एसे लेट लादों 2.5 बोसोरावसो थाबायनो हादों बियो मानोना बिहा बिराद गिदिर मोनसे अपारेसन जादोंमोन उन्दैयावनो सानैसो मानसिफोरा सोंहरदों आरो मानो बिदि थाबायो बियो बायदिसिना बिदि सोंहरदो माने बियो उन्दैयावनो माबा एसे गिदिर अपारेसन जादोंमोन आथाया बेबि खम फिसा जाखायो आथिङाबो आथायफोराबो गासिबो मानसियाबो फिसा जायो आथाय गिदिर जाबाय दा मा जानो हानाय जाबाय दा चकलेट नङा आरो बेलेग मा जानो हानाय जाबाय आरो चिकेन दाबो दङ नोंखौ बाबाया बुजियासैलै आं मा बुंखो मा उन्दै समाव बाबायाबो गिदिर जाबाय थायोलै दायो एसे मोजां जाबोबाय बियो थाबायनायफोराबो बहुत
आलनाव लाखिबाय आरो बेखौ मोजां थाबायनो हायामोन ना थाबायनो थाखाय बिनिखायनो थाबायहोनो थाखाय बहुत आलन खालामनानै आरो मेलेमखौ मोजां डेभेलप खालामनो थाखाय मेलेमफोरखौबो जौगाहोनो थाखाय बिदिनो गोबां प्रेक्टिस खालामहोनाय जायोमोन दायो जथेस्थ' माने मोजाङाव फैबाय आरो थाबायनायफोराबो जाहैबाय थेवबो जों गोलैगोन मागोन होननानै गिनानै बिनि खाथि खाथि थाबाय थायो आंबो बिनिखायनो स्कुलाव नेनानै थाखायो बिफायाबो आरो नायबाय थानो सम मोना ना बेहाबो गावनि माबा दङ डिउटि दङ बेनि थाखाय आं थाहैबाय थानाय जायो आरो एसे देरबावथो होमबानिया हगारनो हागोन नायनोसै हगारनो हायो ना हाया थेवबो जों हानायसिम नाजाबोनोसै बेखौ माने जोथोनाव लाखिनो गोलैयोब्ला असुबिदा जागोन होननानै डक्टरा होननायखाय जों बिराद जोथोन लायो आरो बेखौहाय मालायफ्रा मा सानो बेखौ मिथिला स्कुलावबो गथ'फोरा मिथियो नालाय बिनि थाखाय बेखौ माबा खालामो जोथोन लायो अनोबो गथ'फोराखै अखब गैया होननानै बेखौ नायो आरो बिसोरबो मिथियो नालाय गथ'फोरबाबो मिथियो बिसोरबो अनो बेखौ इउएन एकाडेमियावबो होदोंमोन बेयावबो थायासै माने आंनो नेबाय थायोमोन बारान्दायाव जनानै थेवबो आरो गिनाय मोनोना गथ'फोरा दुस्थ' थायोना मा समाव बिबो गावबो दुस्थ' खालामना लागोन बिनिफ्राय सोरबा गथ' मानसियालाय आरो एसे डिस्टार्ब मोनब्लानो बिसोरबो फुंबो जायोना बिनि थाखाय जों आरो गावनि बिफानि स्कुलावनो लांथ'नोसै एसे देरनायसिम होननानैहाय लाना फैबाय आरो स्कुलावहाय बे दा फरायहोयो बिरादनो फरायहोयो फुं मोना एसे दसे फरायहोयो बिफायाहै आंनियालाय आरो बिदिनो संनाय खुरनायावनो सुनायावनो थाङो दिना आंबो थाफायो दसे बिदिनो आरो हिनजावसानि खामानियालाय आरो मोनफैसिगोन दाबो अखायानो गारथाराखै माथो अखा स्कुलाव ओंखारबा आरो सिजालायलायसै जों दे होमब्लालाय लोगोफोर दोनथ'नोसै ना बाय